जोंहा हरनि मिक्सार बानायदो जालायनोसै मिक्सार बानायदो जानानै ओंखाम जानो थांसै नैबे जोंनि रुम नै जोंनिया जाबाय नै मिक्सार गोथावना गोथाव जादो मा होदो इयाव बुट पियाज आसार ओमफ्राय मिक्सार गोथाव जादों ओमफ्राय ओंखाम जानो थांसै ओंखाम जानायखौबो दा नायलांबाय थादो लोगोफोर जोंनि ओंखाम जानायखौ नै जानोसै आंहा हरलाय जाना नायनि नै जाना नायनोसै आंबो गोथाव जादों जायाखै सेट लगायनायखौ गोथाव गोथाव माबायदि बिदा मानो जायाखै जों जागासिनो टाक्लब टुकुलुमलायलाय गोथाव जादों न' खासेया नै आंनिया बेबो जादों र'नि बाहायावनो गोथाव जादों जों खानै बनायदो नोंसोर बनायदो नै ओमफ्राय बुदा आंनि मिक्सार आंनि नै आरो दंबावो नै जोबसिगोन नै जोंहा थांसै ओंखाम जानो इसोर थांबाय नङाबा नै थांसै जोंहा खोमोरबाय र' इसोरनि रुमखौ नायनो थांसै जोंहा अनजालिमोननि रुमखौ ओंखाम नोंसोरखौ नायबाय नोंसोर रुमखौ नायनो फैदो जोङो मा खालामदो ओइ नै सिख्लाफोरा मालाय इसोरनि अ मालाय इसनिया ओंखाम जानो थांसै जोङो ओंखाम जानो थांसै जोङो नुदोंना ओंखाम जानो थांसै जोंहा नै लिफआव थांसै जोंनिया फराव ना नै फराव दे दाबो दुइसो दासो तिनि जेद Mayani nunggu happy. Bisa aku? Mbak isi itu di. Salah थांफालायसिगोन. Ini थांफानाय दैनि जोंदो थांफानाय दैनि सनफोरा. Mama kasih mandi. नांला दे जोंहा माबा. जाला नों. Tata. Bye. Tata. Ini जोंखौ थिखांना हाला लिफाबो. Ini बायदि गुन्द्रे. मुति दांखोलोदो ini गोजांदो नै कम्पिसिदो ini बिसरा. Anto bisa bidan nubah जोंना रुमा मोनफैबाय रुमा नङा रुमा मोनफैबायनो जोंनि रुमारि udah थाबना नै जोंहा सफैबाय ओंखाम जानो थांनायदों ओंखाम हरनि नै गासैबो जोङो जमानो ओंखाम जानो थांसिगोन आरो दा थांबाय थादो जोंनि ओंखाम मेला गोथावना अनजालि गोथावना हाबदो जाखांबाय जोङो जानानै माबायदि नांखो गोथाव नांदों ना
नोंलाय दे जा जा गोथाव जा दे माथो जोब्बायलाय सबाय बे मा बे भाजा roti gede ini bebedor dada lepis marah menang di sana nih ketau ala bo marah menang deh dasar sana kiti taman ketau sada very good sir